ब्रै से बैजिसे सिरिदे बारियाव सेव बै नै बैजिनै बै नै ब्रै नै दे एबार लिरबावदो मा जागोन इयाव ब्रै थाम बैजिथाम ब्रै थाम अके गुड बय दे एबार ब्रै ब्रै मोननै ब्रै ब्रै बैजिब्रै ब्रैयानो इदि जाबाय नोङो ना दे जागोन दे एबार लिर ब्रै बै बा ब्रैजिबा ब्रैया लिरग्रो ब्रै बा गुड बय दे लिर मा जागोन एबार गुड बय बरिया दे जादो ओके ब्रै स्नि लिर ओके दे स्नियानो एबारना गन बायसा जाबायलै नोंना र' मोजां लिर दे रोखोमोर स्निखौ मोजां लिर स्निखौ साफा लिरनि बायदि इदि साफा लिरलाय इदि दे लिर ओके बर'या जाबाय दे बा ब्रै दाइन ब्रैजिदाइन ब्रै दाइन ओके डिलीट ब्रै गु ब्रैजिगु ब्रै गु ब्रैजिगु होनदो राजा ओके दे बा लाथिख' बाजि लिरखांबायानो आरो ओके गुड बरिया sanchwrang बा लाथिख' बाजि दे होन ओके दे जाबाय लिरखांबायना नोङो नोंनियाव मा नाम खोन्थादो एबार नोंनियाव मा नाम गोरसान देनाय गोरसानलाय ओके गुड बय नोंसानि न'आ बबेयाव गोजानाव बबे गोजानाव सायावसो नोंखौ स्कुलाव सोर दोनफैनाय स्कुलाव माया माजों दोनफैनाय ए मा जागोन जायाखैमोन नों थावसो जादों बा बेसे बुरजा जानाय आं फिसा जादों आमा बेसे बुरजा जानाय नोङो इसेल' जादों अके गाबोन फैगोन ना फैया स्कुलाव फैगोन ओके आं लोमजाबाथाय फैयाना गाबोन ओके लोमजाबा फैनाङा ना दे नों सेनेखौ लिरनो रोंबायथ' लोमजाबाथाय मुलि लोंनो ना मालाय सेनेखौ रोंजोबबायना नोङो एबार फरायनोबो रोंनांगोन दे सेने फरायलाय गाना फैयाखै